गुड मर्निं लोगोफोर दिनै मस्ट इम्पर्टेन्ट टपिक्स नि सायाव रायलायगोन आरो मिनिनोबो ओंखारगोन सासे बिटिसि नि लेखा गोरों इएम राकेश ब्रह्म बिथाङा दिनै 26 नभेम्बरसो लिरदों बर' थुनलाइ साना 16 नभेम्बरसो नों मिथिया नामा राकेश ब्रह्म नोंथां सासे अल बिटिआर नि बिटिसि नि लेखा गोरों इएम जालायलायनानै नोंथांनाव एसेबो मेन्टेलिटि एसेबो साननाय गैया नामा सानै हयै एसे लिर नाथाय राकेश ब्रह्म नोंथां मिस्टेक्सआ बयबो मावो लिरो नाथाय नोंथांनि जिबायदि खोथा बुंनाय बिनि सायावसो जोंबो बुंनांगौ जानानै फैदों आंबो दिनै बुंगोन नोंखौ राकेश ब्रह्म क्रिटिसाइज खालामगोन नोङो सासे अल बिटिआर नि लेखा गोरों इएम मेलेम बरहा राकेश ब्रह्म नोंथाङा बर' हारिनि दिनैनि दिनाव बर' थुनलाइ सानाव बेबायदि 26 नभेम्बर लिरनाया लाजिनांथाव बाथ्रा लाजिदो नोङो राकेश ब्रह्म नोंथां 16 नभेम्बरसो खमसे खमथ' नोङो एसे मोजां सान मोनथियाब्ला नाय नेटफ्राव नाय बिनि उनाव लिर बिनि उनाव हगार राकेश ब्रह्म बिनिखायनो बुंदों नोंथाङा दि लेखा गोरों ना राकेश ब्रह्म नोंथाङा मालायखौ लेखा रोङा होननानै क्रिटिसाइज खालामो नोंथाङा दिनै लेखा गोरोङालाय 26 नभेम्बरआ मा बुस्थु 16 नभेम्बरआ मा बुस्थु नों बेखौनो मोनथिया नामा नोंनाव बे खर'आव जेबो गैया नामा सासे अल बिटिआर नि मैखोम दैदेनगिरि इएम जालायलायनानै नोंथाङा दिनै बिदि मिस्टेक लिरोब्ला जोंनि बे अल बिटिआर आव थानाय लेखा रोङि मानसिफोरखौलाय नोंलाय माथो फोरोंबावगोन नोंथाङानो जुदि बेबायदि मिस्टेक लिरनानै पलुसन खालामोबा भायलेट खालामोब्लालाय माथो बिनिफ्राय बुंनांगौ जेबो खोथा गैला रायजो राजाफोर मिनिथाव सासे इएमआ बेबायदि मिस्टेक लिरनाय आरो बेखौ बयबो मिथिखायो बयबो एभ्रिबडि माने बयबो मानसियानो लाइफआव मिस्टेक्सखौ मावो लिरफ्राङो बेखौ जों बयबो मिथिगौ बेखौ जों कनसिडार होलायनांगौ बिनि थाखायनो इंलिसाव मोनसे एग्जाम्पल दं राकेश ब्रह्म नोंथां डोंट हार्ट सामवान फर वान मिस्टेक गिभ देम एनादार चान्स होननाय दं बिनि थाखायनो आं नोंखौबो एसेल' क्रिटिसाइज खालामगोन दिनै राकेश ब्रह्म नोंथां बयबो मिस्टेक्सखौ मावखायो बिनि थाखायनो नोंखौ आं बुंबाय नोंथांनि जिखिनि खोथा बुंनाय ससियेल मिडियायाव नोंथाङा रायलायो दिनैनि दिनाव नोंथांखौ आङो बेफोरबायदि लिरनायखौ नुनानै माने टलारेन्स खालामनो हायियाव आंबो नोंथांखौ बुंनांगौ जादों दिनैहाय राकेश ब्रह्म नोंथाङा लेखा गोरों ना अल बिटिआर नि सासे इएम पावारफुल गोनां सासे मेलेमजिबि दैदेनगिरि नोङो बर' हारिखौ गेरेमसा जाथों बर' हारिया गेवलाङै थाथों होननानै बुंदों आरो दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ आं बुंबावगोन रायजो राजाखौ बिटिआर एकर्ड जालायनानै बिथांमोनहा बर' रावखौनो दिनै बिटिसि आव माबा मोनसे एग्जाम जायोब्ला जोङो टेट बा जिखुनु टिचार इलिजिबिलिटि टेस्टफ्राव जोङो बर'नि लिरनो मोनामोन सिगां दाबो मोना मानो एस'सिएट लेंगुवेजाव मानो दोनजाखो जुदि 8th शेड्युलाव थाखानाय जोंनि बे बर' रावा दिनै रिकगनाइज जाखानाय दिनैनि दिनाव जोङो मानो लिरनो मोना दिनैहाय मानो आसाम सरकारनि आसामिस लेंगुवेजनि खिबुआव दोनजागासिनो दं लाजिनांथाव बाथ्रा आरो नोंथाङा दिनै बुंबाय बर' हारिया गेवलाङै थाबाय थाथों बर' हारिखौ जुदि जोङो जोंनि बिटिसि आवनो इउज खालामनो मोनाब्ला राकेश ब्रह्म नोंथां जोंनि बर' हारियालाय मारैथो जौगालांगोन मारैथो थागोन जोङो बयबो बर' मानसिया बर' भाषा एभ्रिडे रायलायनांगोन ओंखाम जानाय दै लोंनायावल' जोङो बर' भाषाखौ रायलायोब्ला थांनानै थाया बे बेखारसो मिनिंलेससो राकेश ब्रह्म नोंथां जुदि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारियै जुदि दोनलांनो सिनायथि होनो जुदि आइडेन्टिटि गालांनो लुगैयोब्ला जोङो बर' रावजों फरायनांगोन बर' रावजों जोङो खन्थाइ लिरनांगोन जोंनि लिटारेरि माखासे वार्क्सफोरखौ जों मावनांगोन अब्लासो जोङो जोंनि बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि होननानै बयनिबो गेजेराव दिन्थिलांनो हागोन अब्लासिम जोङो जेब्लासिम जोंनि बर' रावखौ जोङो पियरलि जोङो बिटिसि आव लिरनो मोननाय नङा बाहायनो मोननाय नङा जोंनि खोथा बुंनाय दै लोंनाय ओंखाम जानायाव बाहायनायजों बर' हारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा हारिजों सिनायथि होलांनो हानाय नङा हिस्ट'रिल' जानानै थागोन लिरनांगोन मावनांगोन खुगाजों बुंब्लाल' जानाय नङा राकेश ब्रह्म खन्थाइगिरि ओंखारनांगोन ससियेल मिडियायाव लिरनांगोन बर' रावजों लिरनांगोन बेखौ एक्सप्लेनेसन होनांगोन एक्सप्रेस खालामनांगोन बर' रावजों लिरनानै जोंनि माखासे कालचार ट्रेडिशनफोरखौ जोङो कास्टम्सफोरखौ शेयार खालामनांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया बे बुहुमाव सिनायथि मोनगोन नङाब्ला मिनिंलेस दिनैनि दिनाव नोंथाङा बेबायदि खोथा बुंनो लाजिबावनांगौसो दिनै जोङो बर' हारिया बुहुमाव गेरेमसा हारि होननानै सिनायथि जानो थाखाय जोङो लिरनांगोन
अबेबा लेखाफ्राव लिरनांगोन, खन्थाइ लिरनांगोन, मेगाजिन बानायनांगोन। मानो दिनै बिटिआर रेकर्ड जालायनानैबो बर'जों लिरनो मोना? बर' रावा दिनै जोंनि थाखाय आनएक्सपेक्टेड, आनएक्सेप्टेबल। जोङो बाहायनोनो मोनबावा। सोरबा अफिसारजों रायलायनांगौबा जोंनि बर' भाषाया सोलिया। अब्लालाय जोङो मारैथो जोंनि बर' रावखौ बुहुमाव गेरेमसा हारि खालामनो हागोन? नोंथांनि बुंनाया मिनिंलेस, जेबो मिनिं गैया। एनिवे लोगोफोर, बे भिडिअखौ नोंथांमोनजों दिनै शेयार खालामनो थाखाय आं बानायबाय। भिडिअखौ लाइक खालामनानै हो, शेयार खालामनानै हो बयनोबो। गिदिर गोलावा मा बुंदों जोङो बिनि सायाव एभ्रिडे जों बयबो शेयार खालामलायबाय थागोन, गावजों गाव सावरायगोन भिडिअनि गेजेरजों, ससियेल मिडियानि गेजेरजों। आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर, जाहाथे भिडिअ गोदान गोदान आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोनबाय थायो। थेंक इउ लोगोफोर, नेक्स्ट टाइमाव आरो भिडिअ बानायोबा लोगो मोनबावगोन। बाय।